ये क्या है? ओरियो आइसक्रीम नहीं कल जादे दे बिराद आइसक्रीम जायोना नोङो मानसिया ये लोगोफोर दिसानो लंपेन्ट बायनो जों दिनै शपिं खालामहैनो थांनो नागिरदों दिसाया रेडि जाथारबाय नै बेलाय दिसाया जोंना रेडिथार एकदम ओरैबायदि खुसि जादों दिनै दिसाया मा लागोन मा आं गस्ला लागोन ओमफ्राय पेन्ट लागोन ओमफ्राय जुथा लागोन जुथा जुथाबो लाबावगोनसो मा दा बांद्राय बिनो नाङा दे मामि औ एसेल' दे गांनैसो लंपेन्ट लाबोनोसै नोंनो दे देनां आरो बुरजा बायगोन दा ना होमबा दे थौ थांसै होमबा थौ दे होनदो थांसै बाय नैबेला बे बिल्डिंआवनो थांगोन बे दखानाव शपिं खालामनो थांसै आरो गारिया बिराद बिहिरथार ओरैजाय ओरै पुनाथिं थांनाय ओरैजाय माबा मोनसे आरो बेलाय नैबे बिल्डिं सिङावनो दं क्रमा ओमफ्राय डि मार्ट माबा माबि गस्ला दखान दङ ओमफ्राय जों पेन्टालुनाव थांगोन आरो नैबेजाय लामाजों नैबेलाय बहाय थांगोनथाय बुरि मोना समायनाथारना नायनो नै मलनि मोखाङाव बेबायदिनो जिरायनानै थायो मानसिफ्रा नै बेबायदिबाथाय मिन्थिया जरिनो ओमफ्राय नैबे बुरिया बेयावनो जिरायनानै दंमोन नै थाथेलाबाय थाबाय नै बेलाय नुवाखै आरो नोंसोर सानैखौ नागिरबाबो नै बेयाव हाबग्रोसै जोङो नै बाहाय सेन्सारजों खेवग्रा माबायाव दखानाव नै बाहाय बेलाय दामफ्रा नायदो खम दामथार 50% डिसकाउन्ट होलायबावनायसो गोबां मानसिफोर फैथारदों नै बाहाय ओरैजायबो दङ ओरै हौवाफोरनि मामि नायदो नै बिसोरनो लानो नागिरसै बाहाय दा ने बांद्राय दाम गोसानि नङा बाहाय मिडियाम दामनि जोब आरो नायदो बाहाय दा डिसकाउन्ट होनायखाय बिराद मानसिफोर फैथारदों बे जाय दखानाव फैदों बे मेक्स मल होनो बेहाय माने एफर्डेबल माने खम दामावबो मोनजोबो बाहाय नर्माल मानसियाबो बायनो हायो आरो बेहाय गासिबो नैबेहाय नायदो नैबेफोरखौ 500 1000 बेफोरबायदिनो गासिबो मोनजोबगोन आरो बाहाय बांद्राय दामनिबो नङा बायनो हायो बयबो बायनो गोसोबा मामि नोंनो बहाय लागोन पेन्टालुनाव ना दे बुरिया फसायदों ना मादोंथाय दे बासिबाय था डिसकाउन्ट मोननायखाय बिराद बिहिर जादों जों माखासे बुस्थु लाखांबाय दा थांनोसै बेनिफ्राय ओंखारनानै ना ओंखारसै नेक्स्ट दखानाव नैबे मेक्सनिफ्राय फैबाय बाराव ओरैजाय नायदो जायगाया बाराव नैबाहाय थांसै पेन्टालुनाव थांसै बेयावबो डिसकाउन्ट होदों ना होआखैथाय फैद' मामी मैंने बोला था बाद में लेना है फुथुला बायबाय बेखौनो लानानै बेरायनो नागिरो दा नै माना दा लागोन न'आव थ' हाबै हाबै नै बाहाय हाबफैबाय नै जों दा पेन्टालुनाव हाबफैबाय नैबे जाय सेक्सनाव हाबफैदों फार्स्ट इन्ट्रेन्सआवनो बाहाय हिन्जावफोरनि गस्लाफोर मोनो आनिफ्राय ओरैबायदि मोजां गस्लाफोर आरो दा डिसकाउन्ट दंमोन नालाय गोबां मानसिफोरा फैदों बेयाव माने बाजार शपिं खालामनो मेक्स मलावबो गोबां मानसिफोर फैदोंमोन बे गासिबो एरियानि जायगायाव माने गोबां आलदा ब्रेन्डनि गासिबो हिन्जावफोरनि गानग्रा जोमग्रा जोब आरो ओमफ्राय मोखांथिंजाय बैथिं मोखांथिं माने सेन्देल जुथा गासिबो मोनजोबो आरो ओमफ्राय गिदिर आयना लागायनानै दोननाय दं नैबेहाय आंबो एसे भिडिअ बानाय नायबाय बेहाय माबायदि नुयो होननानै मोजांखौनो नुदोंना ओमफ्राय नै जों दा गथ' फिसानो गस्ला बायनो थाखाय गोजौआवसो थांग्रोगोन नैबेबायदि सिरिजों गाखोनानै गोजौआव थांनांगौ ओमफ्राय नैबेहाय लाइटिंजों बिराद मोजां नुखादों आरो सिरिफोरखौ ना फट'फोर खेबजानोबो मोजां ओमफ्राय जोंबो मोनफा मोननै फट'खौ लादोंमोन ओमफ्राय गोजौआव थांखांनानै नायोबा नों नैबे लेफ्ट साइडनियाव गासिबो हौवाफोरनि गानग्रा जोमग्राखौ मोनजोबगोन आनिफ्राय ओरैजाय राइट साइडथिंजाय गासिबो गथ'फोरनि गानग्रा जोमग्राखौ मोनगोन आरो जों बेयाव गथ' फिसानो गस्ला बायनो फैदोंमोन नालाय दा गथ'फोरनि गस्लाफोरखौ नायगोनसै बेयाव दिसाया थांनानै ओरैबायदि खुसि जादों नै बिमाया बे गस्लाखौ सायख'दोंमोन ओमफ्राय नायलायथारबाय आरो साइजखौ लानानै मोजां मोनदोंमोन नाथाय आं फसायाखै आरो बेयाव एक्सुवेलि जों बेनो
जिन्स लंपेन्ट ओमफ्राय लवार गानग्राफोरखौ लायनो थांदोंमोन दा बेयाव जिन्सफोरखौ नायगारसै बेनिफ्राय उनाव टि सार्टफोर गोजौ गानग्राफोरखौ नायनोसै आरो बेयाव माखासे गोबां डिसकाउन्ट दंमोन दा नै बेहाय जिन्सखौ नायबाय बेवहाय ट्रायल रुमाव थाङालासेनो नै बेहायनो जोङो ट्रायल खालामहोबाय आरो मानसिफोरा बेहाय माने फ्रकसो गानखादोंमोन नालाय ओरैनो सोनानै नायनायबाय आरो बे 7निफ्राय 8 बोसोरनि लंपेन्टमोन थिक थाक जिरायबाय आरो बिराद मोजां फसायदों आंबो ओमफ्राय गावबो खुसि जाथारबाय आरोना जों बेखौ लाखांबाय लानानै दा बेजों लोगोसे आरो दस्राबो लाबावगोन ओमफ्राय दा सोंदोंमोन आरो आं माबायदि नुदों होननानै ओमफ्राय नैबेथिं आंनि थाखाय लानो फैबाय बेहाय नैबेथिं गासिबो हौवाफोरनि गानग्रा जोमग्राखौ मोनजोबो आरो मोजां मोजां आलदा आलदा कम्पानिनि गासिबो बाहाय जेराव जों मोनसे कम्पानियाबो दंलाबायो बेवहाय गोबां कम्पानिफोर जा मोजां मोजां नों जेखौ गोसो बेखौनो नायनानै आरामसे बासि बासि लानो हागोन आरो बाहाय ट्रायल गानलायनानै खुलाय माबालाय नैबेफोर जुथाफोरखौ नैबे स्टेचुआव दोननायफोरखौ बिराद समायना नुयो नाथाय जोंफोरखौ गाननो समायना नुगोना नुवाथाय आं मोनथिया नाथाय जोङो बिसोरखौ नुनानैनो मोजां मोजां नुनानै बायलाबायो नै ओरैजायबो गासिबो आलदा आलदा कम्पानिनि गासिबो जोब नैबेफोर डिजाइनखौ आं दाखालि माबायाव नैबेखौ डिजाइनखौ बायदोंमोन नाथाय लाबोखांनायनि उनाव आं एथ'ग्राब मोजां मोनाखै आरो नोंसोरबो मोनफा मोननै भिडिअ'आव नुबाय जानांगौ जा मोजां मोजां नैबेहाय टि सार्ट जिन्सफोर दंलाजोबो बेहाय दा डिसकाउन्टखाय खम दामनि मोनदों नाथाय बेफोर जिन्सफ्रा 2,500 बेबायदिनो आरो 50-60% डिसकाउन्टआव होगासिनो दंमोन बेफोर टि सार्टफोरखौबो शार्टफोरखौबो गासिखौबो आरो बेयाव माखासे सिजननि थाखाय बिराद डिसकाउन्ट सोलिथ'दोंमोन बेयाव नोंसोर नुनो हागोन बर्डफ्राव बेसेबां बे गासिबो ब्रेन्डेड कम्पानिनि गस्लाफोरजोब दे ओमफ्राय बेयाव नै आरो सिसा होनाय दं बेयावबो नायलायबाय आं गावखौनो एसे माबायदि नुदों होननानै लाजिया फांजिया भिडिअ बानायलाबायथारबाय आरो नैबेहायबो 50%नि माखासे पेपेनि टि सार्ट जिन्स लंपेन्ट बेफोरबायदि दंजोबो आरो नैबे जेकेटफोरखौ दा पुनेयाव बांद्राय गोजाङा खिन्थु नैबे जेकेटखौ आं बिराद फसायनानै ट्रायल खालामदों आरो ओमफ्राय नैबे गोसोमखौनो रं होननाय जे कम्पानिनि बिराट कलि एडभार्टाइज होयो नामा बेखौ गाननानै नायनायबाय आं माबायदि नुदों लोगोफोर ओमफ्राय दामाथ' बेना गोगोममोन 6,500नि माने 6,499नि बियो ओमफ्राय बेजों माने मोनसे आरो बायदेरबावोबा बाहाय 50% डिसकाउन्टनि मोनगोन आरो बेयाव दखानदारा आंखौ होनदों आरो साइजखौ सोंदोंमोन आङो बाहाय आंनो मिडियामखौ नांगौ होननानै नाथाय लार्ज माने एल साइजआनो आंनो थिक थाक जादों आरो बे बायनायाव ओमफ्राय बेजों लोगोसे आं मोनसे गुफुर कालारनि माबाखौबो ट्रायल खालामनो बिदोंमोन नै बाहाय बेयावबो मिडियाम साइजखौ नागिरदोंमोन मोनाखै नाथाय बेयाव आं बे एल साइजखौनो गाननानै थिक मोनदोंमोन नालाय ओमफ्राय नैबे एल साइजखौनो आरोबाव बेखौनो ट्राय खालामबावबाय आरो गुफुर कालारखौबो बिराद समायनाय नुदों खिन्थु गाननानै नायबा बेयाव नायनो हागोन नोंथांमोना माबायदि नुदों मोननैनि कालाराव डिफारेन्सआव माने गुफुरा माबायदि नुदों आरो गोसोमा माबायदि नुदों गुफुरखौबो गोबां मोजां नुदों खिन्थु जोङो जेब्ला श'रुमफ्राव थाङोना लाइटजों जाबजों बिराद समायो जेब्ला बायहेरायाव गानो अबेबा माबाफोरखौ समाया नाथाय ब्लेक कालारा बयनिबो थाखाय सुइटेबल जायो नालाय आं ब्लेक कालारखौनो लादों दा नोंसोरबो नुनो हागोन वाइटखौ बे श'रुम सिङाव बिराद मोजां नुदोंना नाथाय बांद्राय केयार खालाम माने साफा लानो हायिनि थाखाय आं माबायाखै आरो दा नैबाहाय आरो मोनसे टि सार्टखौ लाफादों आं बेजों माने मोननै बुस्थु लायोबा जों बेहा 50% डिसकाउन्ट मोनो नालाय ओंखायनो आं मोनसे लाबावनो गोनां जाथारदों आरो दा नैबेखौबो आङो माबादों सायावनो गानथ'दों ट्रायल रुमाव माने गोबां बिहिरमोन मानसिया ओंखायनो थाङाखैमोन आं नैबे दा ट्रायल रुमावनो आं गस्लाखौ खुनानै ट्रायलखौ नायबाय माबायदि नुखो नायदो आंबो भिडिअ खेबनानै नायलायदों माबायदि मोजां नुदों नुवाखै होननानै बिराद बुरजा शपिं खालामबाय जों बिसा मामि आंनो गासिबो नैबे जेकेटखौ बायनानै जेकेटखौनो गानथारबाय आं 6,500नि जेकेटखौ खय हाजारनि बायखो मामि 6,000नि बायखो मानो सालायदों शपिं खालामखांबाय नै बाहाय ओमफ्राय नै जायगाखौ नायबाय मैक्स मल फट' खेबजायो मानसिफ्रा फट' खेबजायो बाहाय लाइटिंजों मोजां नुथारो नालाय बेबायदिनो जिरायनानै थाजोबो नायदो नै लोगोफोर बेफोर बेहाय टाइम पास खालामनो मोजांथार ओरै नायदो गासिबो बेबायदिनो जिरायनानै थाजोबनानै बाहाय टाइम पास खालामफैयो आरो ओरैबायदि टाइम पास खालामफैयो बाहाय दहाय हाबखांबाय नै बाहाय थांथ'ला बे सारियालि जंसन बायदिना नै बाहाय नै आं थांस्लाबाय ये क्या है
स्ट्रॉबेरी आइसक्रीम नों कालेक्ट खालाम जादो दे बिराद आइसक्रिम जायोना नोङो मानसिया ये क्या है रे हाँ ठीक है नायदो बिरा ओरैबायदि बिर माने इन्जय खालामनोसो मोजांथार आरो बेरायनानै बेहाय टाइम पास खालामनो थाखाय ओरैबायदि मानसिखा पुनायाव ओरै सिङाव नायदो माक्रमा डि-मार्ट जेखि बायनो गोसोआबो गैया बायनो हागोन आरो बेयाव फैबा ओरैबायदि बिर मानसिफ्रा जेखि बिजनेस खालामा माने सोलियो बाहाय माने गावनि थाखाय आरोना माने मानसि जेराव थायो बावसो बिजनेस सोलियो नालाय दा बेयाव बिराद मानसि नायो जेखि खालामा मावनानै जानो हायो आरो बाहाय ओंखायनोथ' जोंनि आसामनि मानसिफ्रा बिराद फैयो बाहाय शपिं खालामनानै फैनानै नै मम' जाफैबाय हिसाम नायदो मामि हिसाखौ बिराद जासुलिखा हा मामि माखौ सोलागासिनो दं बिराद गोथाव बानायो नैबे मेडामा गोथावथार जाफैबाय थाखायो जोङो मिथिबायना नायदो नै जाथारबाय था लोगोफोर शपिं खालामनानै फैखांबाय ओमफ्राय दा नै रुमाव सफैबाय आरो भिडिअआ बेसेनोसै लोगोफोर नै फिसाजोआ बहननानै दोनजोब्बाय बायनानै लाबोनाय गस्लाफोरखौ लिरबाय दालानो बेसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ बाय बाय